फिसाजोखौ नुनानै आं दिनै आंनि फिसालाखौबो गोसोखांदों। बेबो जुदि दाहालागिसिम थांनानै थायोमोनब्ला बेबायदिनो जानांगौ बिब' बायदि गानै जोमै आंखौ बुंगौमोन, बाबा आंखौ नायलाय बेसे समायदों होननानै। आदै, आंखौ मोजां नुदोंना नुवाखै? नों मानो जेबो बुङाखै? मा आंखौ नों मोजां नुवाखै? नुदों सना, नोंखौ ओरैबायदि मोजां नुदों, नोंखौ ओरैबायदि मोजां नुदों। बे मुलुग संसाराव बयनिख्रुइबो समायना रमायनासिन नोंखौ नुदों। थेंक इउ आदै। इसा, नों आगैखौ गोसोखाङो ना खाङा? आदै, मानो खाङा जानो आगैखौ? आंथ' आगैखौ बिराद गोसोखांबायसो थाथारो। आंथ' दाना गेलेनोबो जानोबो हारसिं जासैना आदै। आंबो गोसोखाङो आंनि फिसालाखौ। आदै, आंजों गेलेनो नों आंनो आदै सासे लाबोनो होफैबावगोन ना? आदै, जेब्ला आगैया आंजों बै समाव ओंखाम ओंख्रि थाखोमालायनाय, एवथुलायनाय जों सानै गेलेबाय थादोंमोन, बै समाव आगैया बुंदोंमोन, आब', आंबो नोंनि हस्टेलाव थांगोन, नोंजों फरायगोन होननानै बुंदोंमोन आदै। माथो खालामबावनो सना दायो? आदै, बुं सना, बुं नोंनो मा नांगौ? गस्ला, लंपेन्ट, खानाय खाग्रा लबर, लिपस्टिक, नोंनो मा नांगौ? बुं, आंनियाव बिजोब। दिनैनिफ्राय नोंनि मामा बाबानो जेबो बिनो मोना, आंनियावनो बिजोब दै। नोंनो मा नांगौ? नोंनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्राय नों आंनियावनो बिजोब दै। औ, नै माथो अलंबारा माला न'आव फैनानै दंफैयोआनो। अलंबार? औ, बुंलाय। मानसियानो मोननांजोबनानैसो दंखायो माथो नोङो। नों मानो एसेबां लोंग्रा जाखो? बुंलाय। दाथ' आं लोङाब्ला मा खालामनो? लोंब्लासो माथो खर'आव बुंफबना थानाय गाज्रि साननायफोरा खारजोबो। जेराव आंहा फिसा हौवायाबो गोमाबाय आरो हिन्जावनि खोथाखौथ' बुंनोनो नांला। नै अलंबार, मानसिया संसाराव सानसे जोनोम लायो, सानसे थैखायो। बेखौ बारा आफसोस खालामबाय थानो नाङा। दुखुआथ' दङ बयहाबो। नोंहा जेरै दुखु दङ जोंबो बिदिनो दुखु मोनदों। न'खरनि मानसि सासे गोमाबाय। अब्लाबो दाथ' सिन्था खालामबाय थानानै जेबो मुलाम्फा गैलाना। अलंबार खोनासं, थौ जेलाव थौफा जोमैखौ लोगो हमनो थाङो। आरो आङो मैया आफाजोंबो रायलायखाबाय, आफाया जोमैखौ देरनायनि बेबस्था लादों। थौ अलंबार, जोमैजों खेबसे नुजाहैनि, जोमैया गोसोखौ मोजां मोनगोन। मा? आफाया जोमैखौ देरनो नागिरबाय? मानो? मा? आइ आफाहा दुखुआ जोब्बाय, रागायाबो दमायबाय, दानो बिसोरो दायनिगिरिखौ देरना लाबोनो नागिरबाय? अलंबार, गोसोखौ बुरखाय। बे हौवा मानसि नङा, सासे आइजोसो। सासे आइजो मानसिया जेराव बोरै थाबाय थानांगौ गोरलै खोथा नङा। आङो आफाखौ बुंदों देरनो। मानो देरनो होनांगौ नोङो? जोमैया जुदि आंनि सेराव फैफिनोब्ला जोमैखौ नोंसो देरनो होदोंना? नोंखौ जेलाव सोहैगोन आं मिथिखा। जायानो जोमैखौ देरनो बेखौनो जेलाव सोहैगोन आं रावबो जोमैजों थानो गोसो गैया। रावबो जोमैखौ आंनो नाङा। आं हारसिङानो मोजां। आंहा समायना रमायना नायल' जाल' हनै सासे फिसाजो दंखायो। फिसाजोखौनो आं लागोन आरो संसार जागोन आरो थागोन। रावबो जोमैखौ नांला आंनो। ओइ, फिसाजोआ नोंनि नङा, फिसाजोआ आंनिसो।
आरो जुदि खनसे नों बुंबावो फिसाजोआ नोंनि नङा नोंखौ गोदोना सिथेना बुथारगोन आं मा जाखो बेलाय मानसिया नै फाग्ला जोमैखौ देरना लायनोसै जोमैजोंनो सासे गथ' खांबावदो होमब्लानो नोंनि गासै खर'नि बे गुदुंबाय थानाय मेलेमा थान्दा जागोन बेजों रायलायबाय थानो हानाय नङा जोंनो माबा मोनसे खालामनांसिगोन इसा नों दिनैनिफ्राय आंखौनो मामा होन आंखौनो बाबा होन नै बुंगोन ना आदै नोंथ' आंनि आदैसो ना नों आंनि आदै नालाय आं नोंखौनो आदैल' होनबाय थागोन आंनिथ' मामा बाबा दंखायोना नों आंनि मामा बाबा जानो नाङा आदैल' जानानै थाबाय था नै नोंखौ गोदोना सेथेगोन आं नोंखौबा गोदोना सेथेना बुथारगोन आं आंखौ मामा बाबा होनाब्ला आंनि फिसाजोसो रों बेयावनो खिनाय बेयावनो जानाय बेयावनो उन्दुनाय सहायनो हाथारला आं एसेबो सोरांस्रियाथ' आंखौ दिनै नायफैनायनि खोथामोन ना माथो दाबोसिम नुजाफैयाखै बियो जेरैखि जायाब्लाबो बेथ' दिनै आंनो जाग्रा लानानै फैगोन होनथारदोंमोन ना मानो दाबोसिम नुजाफैयाखै बियो माबोरै बे जेलनिफ्राय बारग'बावगोन आं हे इसोर आं थानो हाला बेयाव आंखौ नरकनिफ्राय बासायदो नोङो जोमै आं फैबाय जोमै नै नायलाय आंनि आखायाव आं नोंनो दिनै गोबां माबा माबि जाग्रा लाबोदों बा सोरांस्रि बे दख'नाखौ माला बायखो नोंलाय गोदान नुथारदों माथो दाखालि आइया होफैदों आंनो होमबा मालाय नोंनो आइया आफाया गंबा गोदान गोदान होफैबाय थादों बे ना जोमै नों जेलावसो दङ नों जेलनिफ्राय माबोरै उदांस्रि मोनगोन बेखौ सान गाननाय जोमनायखौ नोङो मेगन देरनो नांथ'वा नों दा माबोरै बेनिफ्राय उदां जागोन बेखौल' सान आं माब्ला उदां जागोन बेनिफ्राय सोरांस्रि आरो अलंबारा आंखौ एसेबो रायखाङा नामा बुंलाय ना अलंबारा आंखौ एसेबो रायखांथारा नामा ओहो जोमै अलंबारा नोंखौ जोबोद हामायैनो रागा जोंनानै दङ नोंनि मुंखौथ' मा नोंनि महरखौबो नायनो गोसो गैया बे दाबो मा जाखो जोमै बिदिब्ला अलंबारा औ अलंबारनि मुं लाथ'यैयानो मोजांथ' नोङो दे जोमै जों नोंखौ दिरुननायनि गोख्रैनो राहा लामा लागासिनो नोंखौ जों थाबैनो बे जेलनिफ्राय उदां खालामनो हास्थायगासिनो माब्ला जोमै थाबनो बानायदो ना दिनैनो हायोब्ला बानायथारदो ना जोमै बे मनायाव नोंनि थाखाय जानाय लोंनाय आरो नोंनो माखासे नांगौ बुस्थु लाबोनानै होफैदों आं थांनोसै जोमै गोसोखौ नार्भास खालामनो नाङा नोंबो हौवाजों बोराब जानाय खामानि मावबाय नालाय आं फैबाय जोमै उदां जानायनि समखौ नेनानै थादो फैथों बे मिजिङा दिनै साला आंनि फन हरनायखौबो रिसिभ खालामा हिन्जाव दङ ना बिमा दङ ना न'खर दङ गासैखौबो बावगारबाय बियो बे फिसा बुथारग्रा जोमैखौसो जेलनिफ्राय दिरुननानै बिजोंसो लाइन मारिहैबाय थादों आरोना बियो फैथों ए दिनैसो न'आव फैनो रोंबाय आंनि जिरख'नाय सना लोखिफोर माबालै दे माबाल' सयथाखौनो होनना खोनासंगोन आं नंमारगौलै मा नंमारगौ बहाथो जोमैयालाय बहाथो गोदाव सोराव जोंलाय मा मोनथिगौ जोमैया बहा मोनथियासो सानखो ना माखो जोंखौलाय मोनथियासो सानखो ना माखो जोंखौ जेलनिफ्राय दिरुनना लायाखैमोन नोंसोर सानैया आरो बे गोमथाया न' हिन्जावजों रायजानो गिनानै बेयाव फैदों आरो ना हा फिखुनजोनि न'आव फैदों थां गोख्रै जलि नोंबो न'आवहाय साल्ला मोनगोन नोंबो हिन्जावजों हिन्जावा नोंखौ खुदुमनो बिराद नेनानै दङ गोख्रै खालाम नोंबो साल्ला हिन्जावखौ गारनानै नोंसोर मानो जेलाव थानाय हिन्जावखौ नोंसोर दिरुननानै नोंसोर आबदा खालामहैदों ओइ गोमथा थांदो दा नङाबा नोंबो आंजों लोगोसे रायफा जागोनसो बांद्राय जेनाबाथाय खनसे थाव होना होलै आंबो बिदिनो खालामगोन मा होनदों देलाय बुंलाय मिजिं आंखौ नायनानै बुं आं नोंनो मा होआखै
फंसे खुगा सालायबावोब्ला आरो होबावगोन सैमाया सोला हिन्जाव सैथो खोथाखौ बुङोब्ला लाजि मोनो सैथो खोथाखौ बुंबाय नालाय माथो बुंनो हानो हिन्जावखौ सोबायाबा नों आंखौ सोबादोंना नायबाय था नोंजों दसे दिन माथो होआलासे थागोन आं गोमथाया माबायदि जाखो मानसिया सेंग्रा समावसो बिदि नङामोन माथो बेलाय बहा थांनो दाबो फैया ना आं गोसोमखायनो गुफुर हिन्जाव नागिरग्रा जाबाय जेयानो जाया बियो मानो बिदि जाखो मा नागिरदों मा हास्थायदों दिनै फैयोब्ला रागा जोङालासे मोजां सोंग्रोगोन आङो बेनि उनावसो मा जायो देखा जायो नरिया निजेखौ होनाय बायदि बिबुंथाखौ होखागोन बेनिखायनो सोरबा गोखानोसै आं नै बिथिंसो फैबाय माथो नोङो बे हाग्रा बारिनिफ्रायलाय अबेनिफ्राय ओंखारबोखो नोंलाय रागा दाफोजोंखा आया मा जाबोखो बेलाय दिनैलाय मा जाबोखो मा मोदाय नांबोखो बेखौ गावखौनो सान हर नेगासिनो आं आंखौनो खोथा गैया बाथ्रा गैया डाइरेक्ट सोबाबाय मा जादों बेलाय ओरैनोब्लाबो खोथाया नंखागौ बे आं खोनानाय खोथाया बेनिखायसो बियो आंजों रायजानो गिनानै सिगां सिगां रागा जोंग्रोदों माखासे हौवाफोरनि आखला बिदिनो ना दाय मावबा मावनानै हिन्जावफोरजों रायजानो गिनानै सेबजानो गिनानै सिगां सिगां रागा जोंफ्लाग्रा बेबो बिदिनो सननानै फैदों र'लाय बेखौ आंखौ खावलायाव सोबादोंना बियो र'